खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव जानायनि उनाव नोंनि उदैया बुनाय जायोब्ला मा खालामनो हायो बेनि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। जानायनि उनाव नोंनि उदैया बुनाय जायोब्ला मा खालामनो? सासे निउट्रिसनिस्टआ बुङो दि बे दैखौ लोंनाया गेसखौ थाबैनो खमायगोन। जानायनि उनाव ब्लटिंनिफ्राय माबोरै बारग'नो? जानायनि उनाव ब्लटिं एबा उदैयाव बुनाय बेयो मोनसे जोबोद सरासनस्रा जेंना। बेयाव जों नोंथांनो मोनसे गोरलै आरो गोहोम गोनां राहा खोन्थादों जाय बे रोखोमनि ब्लटिंखौ थाबैनो खम खालामनायाव मदद खालामनो हागौ। गोबां सुबुंफोरा अजद होयो दि गोबां समावनो जानायनि उनाव बिसोरनि उदैया बेलुन बायदि बुयो। बेखौ सरासनस्रायै ब्लटिं होनना बुंनाय जायो। माब्लाबा बे ब्लटिंआ ओरैबायदि गोब्राब जायो दि मानसिया हां लानोबो गोब्राब जायो। जुदि नोंथांहाबो गोबां समावनो बेबादि जायो, अब्ला बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय हेफाजाब गोनां जानो हागौ। बेयाव जों मोनसे गोरलै आरो गोहोम गोनां आदब फोसावगासिनो दं जाय बे रोखोमनि ब्लटिंखौ थाबैनो खमायनायाव मदद खालामनो हागौ। बेबादिनो जानायनि उनाव नोंथाङा गिलिर जानाय नङा। फै जों बे जर'खा आदबनि सोमोन्दै सोलोंनि। गुबैयै बे जुनिया आदबखौ निउट्रिसनिस्ट नेहा सहायआ गावनि इनस्टाग्राम हेन्डेलआव शेयार खालामदों। गावनि इनस्टा हेन्डेलआव शेयार खालामनाय मोनसे भिडिअ'आव निउट्रिसनिस्टआ फोरमायो दि जानायनि उनाव ब्लटिं जानाया मोनसे जोबोद सरासनस्रा जेंना। बेयो गोबां समावनो गिलिर आदार जानायनि एबा थाब जानायनि उनाव जायो। बे जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय नों दैयाव मोनब्रै मुवा गलायनानै लोंनो हायो आरो सानफ्रोमबो जाखांनायनि उनाव लोंनो हायो। दानिया फैदो बे लोंग्राखौ माजों आरो माबोरै बानायो बेनि बागै सावरायदिनि। बेनि थाखाय गिलाससे गुदुं दैयाव खावसे सामुस सफ, थाजिम हाइजेंनि थुख्रा, गांब्रै गांबासो पुदिनानि बिलाइ आरो खावसे लेबुनि रोसि गलायना ला। बेखौ 5 मिनिटनि थाखाय खोबनानै दोन। थिखानाय समनि उनाव बेखौ सरनानै लासै लों। गोसोआव लाखि दि दैया बांद्राय गुदुं जानो नाङा। दानिया फैदो बे लोंग्राया माबोरै खामानि मावो बेनि बादै सावरायदिनि। गिबियावनो सावरायदिनि सफनि बादै। निउट्रिसनिस्टफोरा बुङो दि सफआव बेबादि मुवाफोर थायो जाय उदैनि मोदोमखौ रिलेक्स खालामो। बेयो गोरलैयैनो गेस ओंखारनायाव मदद खालामो आरो उदैयाव गिलिर मोनदांनायखौ होबथायो। हाइजें। हाइजेंआ दोगोनखौ गोख्रै खालामो आरो गेस सोमजिनायनि बिखान्थिखौ खम खालामो। बेयो उदैयाव आलौनायनिफ्राय रेहाय होयो। पुदिना। पुदिनायाव गुसु गुनफोर थायो जाय उदैखौ गोजोन होयो आरो हजम जायैनिफ्राय रैखा खालामो। लेबु। बेफोर गासैनिबो उल्थायै लेबुआ सोलेराव बांद्राय सडियाम आरो टक्सिनफोरखौ बोखारनायाव मदद खालामो। बेयो बुनाय आरो दै हमथानायखौ खम खालामो। नोंथाङा बेखौ जाखांनायनि 15 निफ्राय 20 मिनिटनि उनावबो लोंनो हायो। बेयो मिथिंगायारि महरै उदैखौ सुग्लायहोयो आरो गेसखौ थाबैनो हगारनायाव मदद खालामो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। फैगौ सावस्रि भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।